बेनिखायनो नोंथांमोना बे खाबु होनायनि थाखाय आरो नोंथांमोनजों लोगोसे बेबायदि थाफैनानै बे सभानि समाव बे बोसोरनि बे जथुम्मानि समाव इसोरनि बोर नाजावनो जि खाबु होबाय बे खाबुनि थाखाय गोबां समाव जों सानो जायफोरा फोरोंनो फैयो बिथांमोननिफ्राय सोलोंनाय जायो होननानै नाथाय नङा जायहा फोरोंनो फैयो बेबो गोबां सोलोंनो हायो गुबुननि बाथ्रा आं मिथिया खिन्थु आंनि बाथ्रायाव बे आं फोरोंनोल' फैया सोलोंनो फैयो आरो नोंथांमोननि गेजेराव बे साननै सानथामखौ थानानै गोबां बाथ्राफोर सोलोंनो हाबाय गोबां गोदान बाथ्राफोर गोदान आयदाफोर आङो सोलोंनो हाबाय बेबायदि खाबुनि थाखाय बिथां दैदेनगिरिमोन साफ्रोमखौबो धन्यबाद होदों जायफोरा सासे राजाखौ बायदि आंखौ जोथोन लाबाय अननाय होबाय आंनो नांगौफोरखौ जगायबाय आलासि सोंबाय बिथांमोननो बे समाव होलांनो जेबो गैया दा इसोरनि सेराव आरज खालामो नोंथांमोना इसोरनि मानसि होननानै जेरै नोंथांमोना आदाव खालामबाय जोंनि इसोरा होफाफिनग्रा इसोर जोंनि इसोरा दै गुसु गिलाससे बिनि मुङाव होयोब्ला बिनिबो बान्था होग्रा इसोर नोंथांमोननि जोंनि लागै मावनाय मोनसेखौबो इसोरा बान्था होआलासिनो थानाय नङा बेनिखायनो नोंथांमोननि लागै आरज खालामो नोंथांमोन साफ्रोमखौबो इसोरा बोर होथों नोंथांमोननि न'खरफोरखौ बोर होथों बे जोबथा मोनाबिलि समायाव जोंनि आयदाजों सोमोन्दो लाखिनानैनो जोङो गुबुन बाइबेल सिरिनिफ्राय जों फैनि माथाइनि 6:33 सिरि मथि सयदा बेनिफ्राय जों फरायनि आङो एसे आगोलनिफ्राय फरायबोनि 25 निफ्राय फरायनानै 25 निफ्राय फरायनि एसे गोलावै फरायलांनि बेनिखायनो आङो नोंसोरखौ बुङो जिसुआ बुंदों बाथ्राखौ जिसुआ बुंदों बेनिखायनो आङो नोंसोरखौ बुङो नोंसोरो थांनानै थानो थाखाय जानाय लोंनाय एबा देहानि थाखाय गाननाय जोमनायफोरनि थाखाय दा जिंगासि जानाय मुवाफोरनिख्रुइ जिउआ आरो गाननाय जोमनायनिख्रुइ देहाया बेसेन गोनांसिन नङाना नख्राङाव बिरबायनाय दाउसेनफोरखौ नायदो बेफोरो बेगरबो फोआ आबादबो बुथुमा अब्लाबो नोंसोरनि सोरगोनि बिफाया बेफोरखौ खांगासिनो दङ साननानै नाय नोंसोरो दाउसेनफोरनिख्रुइ बेसेन गोनांसिन नङाना बेफोरनि थाखाय जिंगासिनानै सोरबाया जिउखौ फोलावदेरनो हागौना आरो गाननाय जोमनायफोरनि थाखाय नोंसोरो मानो जिंगासियो साननानै नाय आजनाय बिबारफ्रा माबोरै रज'यो बेफोरो खामानिबो मावा आरो गावसोरनि लागै खुन्दुंबो लुवा हिबो दाया अब्लाबो आङो नोंसोरखौ बुङो गावनि गासै दोहोनजों समायहोजानाय सल'मन राजायाबो बेफोरनि बारसे बिबार बादि गावखौ समायहोनो हायाखै दिनै गोथां गाबोननो राननानै अराव सावजागोन गांसोखौ इसोरा एसेग्राब समायहोयोब्ला एसेल' फोथायग्राफोर बियो नोंसोरखौ बेफोरनिख्रुइ बांसिन गानहोनाय नङा खोमा बेनिखाय जोङो मा जागोन मा लोंगोन मा गानगोन एबा मा जोमगोन होननानै नोंसोरो दा जिंगासि बेफोर गासैखौबो नोंसोरनो नांगौ होननानै सोरगोनि बिफाया मिथिखागौ नाथाय इसोरनि रायजो आरो बिनि धोरोमखौ नायगिरग्रो अब्ला बियो बेफोर गासैखौबो नोंसोरनो होदेरनाय जागोन बेयाव मा बुंदों बेयाव जिसुआ बुंदोंमोन नोंसोरो जिंगासिनो नाङा नोंसोर टेनसन लानो नाङा मानोना नाय होननानै बुंदों बियो बै दाउफोरखौ नाय बिसोरो माबोरैहाय गोथाङै थायो माबोरैहाय बेफोरो थांनानै थायो बिसोरखौ आबादबो फोनो रोङा बिसोरो हालेवनो रोङा गायनो रोङा बिसोरो आबाद बुथुमनानै गावसोरनि गाबोननि जागोनखौ बुथुमनानै दोननो रोंखाया अब्ला बिसोर माबोरै सानफ्रोमबो मोनजायो बुंदों नोंसोरनि सोरगोआव थानाय बिफायानो बिसोरखौ खाङो सानफ्रोमनिबो जानायखौ बिसोरनो जगायो आरो नोंखौ दाउनिख्रुइबो बेसेन गोसासिन जाय इसोरा बेबायदि दाउखौनो जाहोयै लोंहोयै फेदेरो नों इसोरनि नोजोराव बेसे बेसेन गोसासिन नोंखौथ' बिसोरनिख्रुइ बांसिन जोथोन लागोन
बे बिफा इसोर थानायाव नोंहा मा जिंगा सिनांगौ दङ जायहा रोजा रोजा दाउफोरखौ सानफ्रोमबो जाहोनो हायो बे एखे इसोरा नोंखौबो जाहोगोन बेनि उनाव गाननाय जोमनायनि फारसे जि बाथ्राफोरखौ लानानै मानसिया बेसिक सिन्ता खालामो बे बाथ्राखौ जिसुआ बेवहाय बुंदों नाय बे बिबारफोरखौ सल'मन राजाहा गोबां धोन दङमोन बुहुमनि रिचेस्ट राजाफोरनि गेजेराव बिथाङा सासे बिथाङाबो गावनि बे थाखा फैसाजों गावखौ बेबायदि समायहोनो हायाखै होनना बुंदों बै दैयाव रज'नाय बे आजनाय बिबारखौ नाय एसेबां समायना माब्लाबा नोंथांमोना नायफेरबायना खाथियाव आखायाव लानानै एसेबां समायना बेनि कालार बेनि जि समायना सोर समायहोनो बेखौ इसोरा बे बिबारा गावखौ समायहोनो खुन्दुंबो लुनो रोङा जिबो दानो रोङा अब्लाबो सोर समायहोनायनि बिबानखौ लादोंनो इसोरा बे बिबानखौ लादों होननानै बुंदों अब्ला बिबार जि बिबारा दिनै बारना गाबोन सिरिगोन बे बिबारखौनो इसोरा इसेबां समायहोयोब्ला नों इसोरनि नुनायाव बांसिन बेसेन गोसासिन बेवहाय नोंनि मोदोमनि नांगौफोरखौ बे इसोरा जगायगोन थारमाने मा बुंदों इसोरा जोंखौ गोथाङै लाखिनो जोंखौ फोथांनानै लाखिनो जोंनि नांगौफोरखौ जगायग्रा इसोर बे बिफा इसोर थानायाव जोंहा जिंगा सिनांगौ गैया जोंहा सिन्ता खालामनांगौ गैया जोंनि इसोरा रोजा रोजा दाउफोरखौ जाहोग्रा इसोरा जोंखौबो जाहोनो हायो बे बिबारफोरखौ इसेबां समायहोग्रा इसोरा जोंखौबो गानहोयै जोमहोयै समायहोनो हायो नाथाय 33 बुंदों इसोरा बेखौ मावनो हाग्रा जाहोनो हाग्रा लोंहोनो हाग्रा गानहोनो हाग्रा जोमहोनो हाग्रा नाथाय भार्स 33 मादों स्टार्ट खालामदों बाट नाथाय होनना बुंनाय लोगो लोगोनो मा बियो बे कनजांसना बे दाजाबनाया मा खालामो सिगाङाव मा बुंदोंमोन बेनि अपोजिटआव बाथ्राया थाङो नाथाय होनना बुंनाय लोगो लोगोनो बाट होननाय लोगो लोगोनो सिगाङाव जेसेबां बाथ्रा बुंबाय बे बाथ्रानि उल्थायै बुंनाय जायो बेयाव नाथाय होननानै बुंदों नाथाय मा इसोराथ' होनो हाग्रा इसोरा जोंनो गानहोनो जोमहोनो हाग्रा इसोरा जोंनि देहानि नांगौफोरखौ जगायनो हाग्रा इसोर नाथाय मा इसोरा बुंदों मा होननानै नाथाय इसोरनि रायजो आरो बेनि धोरोमखौ नागिरग्रो अब्लानो बियो बेफोर गासैखौबो नोंसोरनो होगोन नाथाय जुदियो बियो होनो हाग्रा जुदियो बियो जगायनो हाग्रा नाथाय सोरनि थाखाय बे प्रमिसा इसोरा बुंनो दाउफोरखौ जेरै जाहोयो आं नोंखौबो जाहोगोन बे बिबारफोरखौ जेरै गानहोदों जोमहोदों समायहोदों आं नोंनि थाखायबो खालामगोन नाथाय मा बे प्रमिसा सोरनि थाखाय इसोरा प्रमिस लादों सिन्ता खालामनो गोनां गैया मा गानगोन मा जोमगोन सिन्ता खालामनो गोनां गैया मा जागोन मा लोंगोन इसोरा प्रमिस लादों आं दङखाय नाथाय सोरनि थाखाय बे प्रमिसा जायहा इसोरखौ जिबनाव सेथि खालामनानै थांनानै थागोन गड फार्स्ट जायनि जिबनाव बिथांनि थाखायल'सो बे प्रमिस बिथांमोननि थाखायसो इसोरा बे प्रमिसखौ बुंदों आं दाउखौ जाहोनो हायोब्ला नोंखौबो जाहोगोन नाथाय मोनसे कन्डिशन आं जेरै बिबारफोरखौ समायहोयो नोंखौ बिदि समायहोनो हागोन नाथाय कन्डिशन मानि सायाव जेब्ला नोङो आंखौ नोंनि जिबनाव फार्स्ट जायगा होगोन आं नोंनि जिबनाव प्रायरिटि जागोन नों आंखौ नोंनि सेथि अननायजों अनगोन इसोरा जोंखौ बेबायदि अनजानो लुबैयो मानो बुंदों इसोरखौ मा बुंनायमोन इसोरा नोंनि गासै गोसो गासै गोरबो गासै जिउजों नोंनि फोरबो इसोर दङ माने नोंनि दंनाय माने जों नोंनि गासैजोंनो नोंनि इंराजियावबा नोंनि होल बिंजों इसोरखौ अननो इसोरा हास्थायो जिसुखौ सोंनायमोन देरसिन हुकुमा मा जिसुआ बुंदोंमोन नोंनि गासै गोसो नोंनि गासै गोरबो गासै जिउ गासै बोलोजों नोंनि फोरबो इसोरखौ बेनिफ्राय आरो देरसिन हुकुम जेबो गैया जोंनि इसोरा जोंनिफ्राय प्रथम अननाय डिमान्ड खालामदों सेंग्राफोर सिख्लाफोर जोंनि दिनै जोंहा सेंग्राफोर जानायलाय सिख्लाफोर जानायलाय जोंहा गोबां सिन्ता थायो नाथाय इसोरा बुंदों आं थानायाव सिन्ता खालामनो गोनां गैया नों केरियारनि सिन्ता जादों नामा आं दङ होननानै बुंदों नोङो नोंनि जिबनाव साक्सेस जानायनि बाथ्रायाव नोङो सिन्ता खालामनानै दङ नामा आं दङ होननानै बुंदों नाथाय सोरखौ बुंदों जुदि नोंनि जिबनाव नोङो आंखौ प्रायरिटि होयोब्ला नोंनि जिबनाव नों आंनो सेथि जायगा होयोब्ला
आं दङ दिनै जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा टाइमनि बाथ्राजों रायज्लायबाय थादों टाइमनि बाथ्राजों सावरायबाय थादों जोंनि बेस्थ मोनसे टाइमाव नंबाबो नङाबाबो जों बेस्थ जों बिजि दानि सेंग्रा सिख्लाफोरा बबेयाव बिजि बियो गुबुन गुबुन फाराग जागोन नाथाय जों बेस्थ सम गैयि बायदि बेबायदि मुगायाव जों इसोरनो सम होबावदों ने इसोरा जायगा दंबावो जोंनि जिबनाव जिसुआ गोबां बेस्थमोन संसाराव थानाय समाव मानसिफोरनिफ्राय बियो खारखोमानो गोनां जायोमोन गोबां समाव कारन बेखौ मानसिफोरा नागारामोन बिथिं जिसु फैदों होननानै बुंब्ला रोजा रोजा मानसिफोरा उन थांदोंमोन नाथाय जिसुआ मा खालामदोंमोन जुदिव गावनो इसोर बिथाङा बे बेस्थ समायनि गेजेराव मोनसे टाइम बियो दिहुननो बावगाराखैमोन संसाराव थानाय समाव हारसिङै थांनानै बिफाजों रायज्लायनो बियो बावगाराखैमोन जोंहा बे प्रेक्टिसा दंबावो रे जों खालामबावो रे जों बेस्थ फुंनिफ्रायनो सोरांनाय लोगो लोगो जोंनि आखायाव टेक्न'लजि मा जादों मा जायाखै सोर लोगोआ मा लिरदों मा लिराखै नाय सोरांनाय लोगो लोगोनो जों गेमफोराव जों बेस्थ बिजि जोङो सोरांनाय लोगो लोगो गोसोखांनांगौमोन इसोरखौसो इसोर जानो हागौ दिनै बे फुंबिलि समाव गोबाङा सिरि मोनाखिसै थैबाय उन्दुनायावनो माबा मोनसे जानानैनो नाथाय आं सिरि मोनबाय नोंनि अननायाव आंनो दिनैबो बे गोदान दिनाव थांना थानो बे जिबनखौ होनायनि थाखाय धन्यबाद होनना बुंनांगोन नो हि हेज नट टाइम बे इसोरा सम गैया बे इसोरखौ गोसोखांनो इसोरा बुंदों प्रथम फार्स्ट सेथि जायगा जोंनि जिबनाव बियो डिमान्ड खालामदों जिसुआ इसेबां बेस्थमोन मानसिफोरजों संसाराव थानाय समाव नाथाय बियो मानसिफोरखौ नागारनानै सिरियै गावनि सेलाफोरखौ नागारनानै सिरियै बबावबा हाजो सेराव बबावबा बागानाव बबावबा अन्थाइनि सिङाव अन्थाइयाव बियो थांनानै हारसिङै थांनानै बियो बिफाजों रायज्लायनो बियो सम होयोमोन प्रेयार एन्ड मेडिटेसन जिसुनि बेस्ट लाइफआवबो जिसुआ बे खामानिखौ मावनो बावगाराखैमोन जों खालामबावो दिनै जोंहा बाइबेल फरायनो सम दंबावो दिनै जोंहा आरज गाबनो सम दंबावो दिनै जोंहा गैया अब्ला जों माबोरै बुंनो हागौ इसोरा जोंनि जिबनाव जायगा दंबावो इसोरा जोंनि जिबनाव प्रथम जायगा लानानै दङ होननानै जों माबोरै बुंनो हागौ जाय सेंग्राया खनसेबो आरजखौनो खालामा थायोनो ख्रिस्टियान थायोनो बिब्दि खनसेबो आरज खालामफेरि ख्रिस्टियान खनसेबो बाइबेल फरायफेरि ख्रिस्टियान थायोनो मा सोमोनांथाव सैताना जोंखौ बुंदों खोमायाव जोंखौ बुंदों बाइबेल फरायालासिनो ख्रिस्टियान जानो हायो होननानै बुंदों आरज खालामालासिनो ख्रिस्टियान जानो हायो होननानै बुंदों जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ नोंलाय ख्रिस्टियान न'खरावनो जोनोम जाखानायखा बिदिखाय बाइबेल फरायाब्लाबो नों ख्रिस्टियानखा नों आरज खालामाबाबो ख्रिस्टियानखा नों गिर्जानि मोनसे न'खराव जोनोम जाखानायखाय सैताना बुंदों हायो ने बे मोनाबिलि समाव प्रश्न सासे मानसिया बाइबेल फरायस्रायालासिनो ख्रिस्टियान जानो हायो ने जोंनि बायदिबाथ' हायो जों फरायो दिनै बाइबेल आरज खालामस्रायालासिनो जिबनाव ख्रिस्टियान जानो हायो ने जोंनि बायदिबाथ' हायो आरज खालामनाय होननानै बुङोब्ला नैबेखौ बुङाखै आङो गिर्जायाव फैबाय सोरजोंबा माबा मोनसेनि थाखाय आरज खालामनो बिबान होजाबाय बे आरजनि बाथ्रा बुङाखै आङो बेखौ बयबो खालामनो हागोन थोनजानानै नाथाय पार्सनेल नोंनि जिबनाव नोंहा जिसुजों सोमोन्दो दं ने बेसो दिन्थिगोन नोंहा पार्सनेल जिसुजों इसोरजों सोमोन्दो दङ गैया नोंनि दैलि लाइफआव नोङो आरज खालामो ना खालामा जिसुआ बुंदों मानानै आंनि मेन्दाफोरा आंनि रावखौ खोनासंगोन बहाथो बिनि रावालाय बेथ' रेकर्ड खालामनानै गालाङाखै जिखौ जोङो प्ले खालाम अबसे जों दिनै टेक्न'लजिनि गेजेरजों हायो बाइबेलाव दङ जों स्टाडि खालामनांगौ जों ध्यान खालामनांगौ
दिनै अडिअ रेकर्डफोर दङ अबसे जायफ्रा फरायनो रोङा बिसोरनि थाखाय टेक्न'लजिया सुबिदा खालामनानै होदों बर'आवबो रेकर्ड दङसै दाना अडिअ रेकर्ड बाइबेलनि नों फरायनो रोङाब्ला बेखौ दामनानै खोनासंनो हानाय प्ले खालामनानै खोनासंनो हानाय अबसे दङसै दिनै खिन्थु बाइबेल जि सर्स इसोरनि बाथ्रानि जि सर्स बियो बेवहाय दङ जोंखौ सैताना थगायदों जोंखौ आन्दायहोदों खारन बियो जोंखौ नंगौ थाबायनायखौ हामजाया बियो बुंदों नों ख्रिस्टियान सेंग्राखा नोंस्रा नोमायानो ख्रिस्टियान नोंस्रा नोम्फायानो ख्रिस्टियान बेनिखायनो नोंबो ख्रिस्टियानखा बाइबेल फरायलायनांगौ नङा जों दिनै इसोरनि बाथ्राखौ मोनथियैनि कारणे दिनै बेसेबां लेथ्रा जालांदों गितफोर 119 नम्बर 9 सिरियाव ओरैनानै बुंदों जोहोलावफ्रा गावसोरनि आखल आखुखौ माबोरै फोसाबनो प्रश्न खालामदों सेंग्रा सिख्लाफ्रा बे लेथ्रा संसाराव लेथ्राजों बुंफबनाय बे बुहुमाव माबोरै गावसोरनि आखल आखुखौ फोसाबनो हागोन सानफ्रोमबो जेराव लेथ्राखौसो बांसिन नुयो सानफ्रोमबो जेराव लेथ्राखौसो बांसिन खोनायो बेबायदि लेथ्रा मोनसे संसाराव गाज्रिजों बुंफबनाय संसाराव बे सेंग्रा सिख्लाफ्रा माबोरै गावनि आखलखौ फोसाबनो हाया बिसोरो हानाय नङा जुदिहे नोंनि बाथ्रा बायदि बिथांमोना साबधान जायाब्ला बुंदों बाइबेलाव गितफोर 119 नम्बरनि 9 सिरियाव नोंनि बाथ्रा बायदि साबधान जायाब्ला बे लेथ्रा संसाराव सेंग्रा सिख्लाफ्रा गावनि आखल आखुखौ फोसाबनो हाया जों मानो इसेबां गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जालांदों बेनि मोनसे कारना इसोरनि बे बाथ्रानिफ्राय जोंखौ फोसाबनो हाग्रा जोंखौ फेंनो हाग्रा जोंखौ फोरोंनो हाग्रा जोंनो नंगौखौ खोन्थाग्रा बे इसोरनि बाथ्रानिफ्राय जों बहुद गोजानाव दङ नंबां जाबांखौ जोङो घन्टा घन्टा नायहाबबाय थानो हागोन नाथाय बे इसोरनि बाथ्रा बे बाथ्राखौ जोंहा फरायनो सम गैया इसोरनि बाथ्रा दसे देहेन खालामनो सानसेयाव 10 मिनिट इसोरनि बाथ्रानि थाखाय होनो जोंहा सम गैया जोङो बेस्थ सैताना जोंखौ नंथारियाव बेस्थ खालामनानै लाखिदों आरज खालामनो जोंहा सम गैया नोंथांनि जिबनाव इसोरा फार्स्ट प्लेस मोननानै दङब्ला नोंनि लाइफआव नोंनि ख्रिस्टियान जिबन खुंनायाव बियो माब्लाबो थालांनाय नङा आरज खालामनाय बाइबेल फरायनाय माबोरै मोनथिगोन नोंथाङा नोंथांनि जिबनाव इसोरा फार्स्ट प्लेस मोननानै दङ सेथि जायगा मोननानै दङ इसोरा सिगां जानानै दङ नोंथाङा बेफोर एक्टिभिटिसनि गेजेरजों मोनथिगोन नोंथांनि जिबनाव बाइबेल देहेन गैयाब्ला नोंथांनि जिबनाव आरज गैयाब्ला नोंहा जिसुजों जेबो सोमोन्दो गैया नोंहा जिसुजों जेबो सोमोन्दो गैया थगायदोंल सैताना नोंखौ नोंबो सोरगोआव थांगोन नोंबो सोरगोआव थांगोन नोंबो सोरगोआव थांगोन बाइबेल फरायलायनो गोनां गैया आरज खालामलायनो गोनां गैया अबसे नंगौ बाइबेल फरायनानै जे मानसिया सोरगोआव थांगोन बेबो नङा आं बुंनाया बहुत क्रिटिक्स दङ दा बे आं बुंनाय बाथ्राफोरा जुदि बाहेराव ओंखारनांगौब्ला गोबां मानसिफोरा बेखौ क्रिटिसाइज खालामगोन आंखौ बुंनो सानगोन बाइबेल फरायनानै सोरगोआव थांगोन आरज खालामनानै सोरगोआव थांगोन होननानै बुंदों नङा आं बेखौ बुङाखै बाइबेल फरायनायनि गेजेरजों सोरगोआव थाङा आरज खालामनायनि गेजेरजों सोरगोआव थाङा आं बुङाखै आं बेखौसो बुंदों जिसुजों सोमोन्दो गैयाब्ला रावबो सोरगोआव थाङा जिसुखौ फोथायनायनि गेजेरजोंसो मानसिया सोरगोआव थांगोन आरो नोंहा जिसुजों सोमोन्दो दङ होननानै माया दिन्थिगोन नोंनि आरज जिबना दिन्थिगोन जिसुहा संसाराव थानाय समाव बिफा इसोरजों सोमोन्दो दङ होननानै माया दिन्थिनायमोन बिनि आरज बिनि इसोरजों बिफा इसोरजों रायज्लायनाय बिनि इसोरनि बाथ्रा खोनासंनानै बिनि बाथ्रा बायदि खामानि मावनाया दिन्थिनायमोन जोंहा दङ ने ना गैया जों सेंग्रा सिख्लाफोर गोबां समाव जोङो जेननांनायनि जाहोना आं बुंबाय थादों जोङो सुबिदा मोनदों जोङो सम मोनदों लुफावना होनाय खाबुफोरजों मोनदों नाथाय मानो जेननांगौ जादों बे जेननांगौ जानायनि मोनसे कारना जोङो जोंनि बोलोजों जुजिगासिनो दङ जों इसोरखौ लानानै आवगायाखै इसोरखौ लानानै जोङो जुजियाखै जोङो जोंनि थोजासे जोंनि मोजोमसे बोलोखौ लानानै जोङो लाइफआव जोङो देरहासार जानो नागिरदों जोंजों लोगोसे इसोर गैया गोबां समाव
जिसुआ जहननि 15 बास्रियाव मा बुंनाय आंखौ नागारनानै नोङो मुवा मोनसेबो मावनो हाया जिसुआ बुंदोंमोन आंखौ नागारनानै नोङो मुवा मोनसेबो मावनो हाया आरो जों नाजागासिनो दङ गेदेर गेदेर थांखिफोर लानानै जिसुखौ नागारनानै इसोरखौ नागारनानै जोङो देरहासार जानो जोङो नाजागासिनो दङ माब्रै हानो गुलि गुलि जों जेननांगौ जादों गुलि गुलि जोङो उनफिननानै गोसो बायग्लिनानै जोङो थानांगौ जादों सोरबा दङ नामा दिनै बेयावहाय जायहा गावनि बोलोजों नाजानानै दिनै जेबो जायाखिसै गावनि थानाय माने बोलोखौ फोरानायनि उनावबो गोबां बार गले गले जेनग्लिनानै दङ इसोरा बुं जिसुआ बे मोनाबिलि समाव जोंखौ बुंदों आंखौ नागारनानै मुवा मोनसेबो मावनो हाया आंखौ गारनानै इसोरखौ नागारनानै जेबो मावनो हाया नाथाय जाय आंनियाव नांथाबनानै थागोन बियो गोबां फिथाइ थायगोन जाय आंजों सोमोन्दोआव थागोन बियो फिथाइ थायगोन बियो देरहागोन बियो देरहासारगोन इसोरनि बाथ्राया बेखौसो बुंदों जों मोनथिगौ बाइबेलाव मोनसे सिम्पल स्टोरी बुंदों डेभिड एन्ड गलियाथ जों मोनथिगौ नङा रे डेभिड आरो गलियाथ डेभिडआ मा मावोमोन जों मोनथिगौ बे सासे लावखार गथ'मोन डेभिडआ बिनि बिदाफोरा सौल राजानि आर्मियाव दङमोन आर्मियाव दायो पेलेस्टाइन आरो इजराइलनि गेजेराव दावहा जानोसै नाथाय दावहाया ओरैबायदि जागोन पेलेस्टाइननिफ्राय सासे गोजौ गिदिर बेसेबांबा गोजौ बेसेबांबा गिदिर बेसेबांबा वेल एक्सपिरियेन्स फाइटारा फैनानै जायनि मुंखौ गलायात होननानै बुंदों जायहा 9 फिट गोजौ मोनो बेनि जि डिसक्रिपसन बे डिसक्रिपसना ओरैनानै बुंदों जोङो जेब्ला 1 सामुएलाव जोङो नायो बेयाव ओरैनानै बुंदों इजराइलारिफोरनि जेंना जुजिनो फिलिस्टियारिफोरनि बादानिफ्राय गाद नोगोरनि गलायात नामनि सासे जौस्रां देरस्रां मानसि ओंखारबोबाय बे मानसिया बर' ट्रेन्सलेसना गोरोन्थि खालामदों द'सो गोजौ जागौमोन होननानै बुंदों आसलथे 9 फिट बियो 50 किल'सो गिलिर फिटलायनि गस्ला गानदोंमोन गस्लायानो बेसेबांनिनो खै किल'नो बिनि गस्लाया 50 किल' वाव महनसेनि बारा जों जेखौ जेने थेने दैखांनो हायो माइ महनसे दैखांफेरबाय जेने थेने जों दैखांनो हायो जेने थेने दैखांनानै जों साइकेलाव खानो हायो बेखौ बियो गाननानै थाबायबाय थायो मा बोलोग्रा मानसिमोन बियो बेनि उनाव बुंदों मा होननानै बियो 50 किल'सो गिलिर फिटलायनि गस्ला गानदोंमोन खर'आव फिटलायनि थुफि हमदोंमोन आथिङाव फिटलायनि मुजा गानदोंमोन आरो फाफ्लियाव फिटलायनि जंफोर हरनानै लादोंमोन बिनि जङा हि दाग्रा माखु बायदि रोजा आरो बे जंनि लहानि बिखुङा 7 किल'सो गिलिर जागौमोन गुबुन सासे रोननांग्राया दाहाल लानानै बिनि सिगां थांदोंमोन बेबायदि गोजौ गिदिर गिलु बालु फाइटारा फैनानै बुंफैदों हे इजराइलफोर नोंसोरनिफ्रायबो गासैबो फैनांगौ नङा जोंनिफ्रायबो गासैबो आर्मिफोरा नोंसोर दावहा नाङा आं फिलिस्टियारिफोरनि जानानै नोंसोरनि जानानै फैनाय सासेजों दावहा नांगोन फै गलायातनि बे माथोखौ खोनानानैनो इजराइलफोरा गिनानै हाखुमानानै दङ मोनसे हादरा गिनानै हाखुमानानै दङ दानाबा सौला एसे ट्रिक्स बाहायनोसैलाय गावथ' आवगायनो हाखाया गिनानै हाखुमानानै दङ नाथाय एसे ट्रिक्स बाहायनो गोसो खालामबाय सौला जायनो बे सेंग्राजों थांनानै दावहा नांनानै फेजेनना फैनो हागोन आङो आंनि फिसाजो राजकुमारीखौ बे सेंग्रानो हाबा होगोन जेन सेंग्राफ्रा सिख्लानि थाखाय बारसोमनानै दावहा नांनानै थैहैथोंसै आरो सौलनि ट्रिक्स बियो गावथ' गिदों हायाखै सौला गलायातनि एगेन्स्ट दावहा नांनो आवगायलांनो बियो हायाखै गिदों सौल' नङा गुतै इजराइलफोरानो गिनानै दङ दानियाब्ला जेसे दाबिदनि बिफाया डेभिडखौ बुंनोसै बे मेनरा गुमबाय थानायनिफ्राय लिंहरनानै नोंथांमोना दावहाथिलियाव दङ
जेबो खबर गैया मा जादों मा थादों ना थैबाय जेबो मोनथिया ना मोनजादों ना मोनहाया मोनजायाखै दावहाथिलियाव थां नोंदामोनखौ नायै थां माखासे जानायफोर होनानै बिदामोनखौ नायनो थिनहरनायलाय डेभिडआ गावनि मेन्दाफोरखौ बेराफारसेथिं दोनथ'नानै थांबाय थांनानै खबर लाबाय आपडेट मा जानानै दङ आरो मोनथिहैबाय बै फिलिस्टियारिफोरनिफ्राय गलायात मुंनि बे गोजौ गिदिर दावहारुआ जोंनिफ्राय सासे लिंहरगासिनो दङ बेखौ फेजेननो हायोब्लानो जों देरहागोन होननानै लानाय जागोन आरो जोंनिखौ बियो फेजेनोब्ला जोंखौ जेननाय लागोन राजाया जोंनि गेजेरनिफ्राय सोरखौबा थाङोब्ला थांनो खाबु होगोन फिसाजोखौ होगोननो राजखुंग्रिखौ होगोननो राजानि बिजामादै जानो मोनगोन राजखुंग्रिनि हौवा जानो मोनगोन बे बाथ्राखौ बियो खोनाहैबाय खोनाहैनानै बियो आवगायनो हास्थायबाय बिदामोना रायदों दावहानि सोमोन्दै नों मा मोनथिगौ नोंनि गोसोनि दुगाखौ जों मोनथिगौ होननानै बुंदों बिदामोना नों माबायदि दुगा मानसि जों मोनथिगौ थांफिन नोङो दानो नाथाय डेभिडआ फैयाखै खबर लादों आरो बियो बुंदों आं बे दावहारुजों दावहा नांनानै फेजेननो हागोन बेनि उनाव बियो सासे मानसिनि गेजेरजों राजाखौ लोगो हमनो हास्थायबाय राजाखौ लोगो हमनो हास्थायनानै राजानि सिगाङाव बुंबाय महाराज बे दावहारुजों दावहा नांनो आं थांगोन राजाया नायदों गाहायनिफ्राय गोजौसिम गोजौनिफ्राय गाहायसिम सोर लेंहरदों सोर थांनो ओंखारदों निस्सय गोसोआव मिनिनो ओंखारदों थैबाबो बेसो थैगोन अबसे बेखौबो सानदों सासे मानसि थांनानै हाबाबो हायाबाबो थैहैनायनिलाय मा लक्ष्मन जानो दे थांगोनबालाय मा खालामखो थांगोनबालाय दावहा नांनो मा खालामखोनो बे गथ' लावखार गथ'नो दावहानि माखासे गाननाय जोमनायखौ गानहोबाय जोमहोबाय दावहानि माखासे आगजुफोरखौ बिनि आखायाव दैनो होबाय मा जाखोनो दानियाबा थाबायनो हालानो दावहा नांदोंनो बियो गलायातजों थाबायनो हाला दानाबा खुगा हमथे हमथे निस्सय गुबुन आर्मिफोरा मिनिदों राजानि फिसाजोखौ मोननो हास्थायनानै थैथारगोनलै बे जाम्बाया दावहानि ड्रेस कोड गांसे गाननो हायि मानसिया माब्रै बेयाव दावहा नांहैनो बियो हानो खुना दोनजोब्बाय आरो खुना दोननानै बियो गाव जिखौ लानानै फैदोंमोन मेन्दा गुमनायनिफ्राय गांसे जलंगा आरो लोगोसे लावथि लोगोसे फिनजिरि बेखौ लानानै बियो दावहा नांनो थांनो ओंखारबाय दानियाबो नाय बेखौ नुहुरनानै गलायादा मा बुंदों गलियादा फैयै फैयै दाबिदनि खाथियाव सफैब्ला आरो दाहाल लाग्राया बिनि सिगां सिगां फैबाय आरो जेब्ला दाबिदखौ नुयो अब्ला बियो गुस्थि फेनदों सोंखारिदों थारमाने मानोना बियो सासे उन्दै गथ' दाबिदा सासे मुस्रि गोनां आरो महर गोसा गथ'मोन बियो दाबिदखौ होनबाय बे मानि लावथि जाखो नोङो आंखौ मासे सैमा बादिल' सानदों नामा आरो बियो गावनि मोदायनि मुङै दाबिदनि सायाव साव होबाय बियो दाबिदखौ होनबाय खाथियाव फैदो आङो नोंनि मोदोमफोरखौ दाउसेनफोरनो आरो जुनारफोरनो जाहोगोन बे गथ'खौ फैनाय नुनानै आखायाव लावथि लाना फैनाय नुनानै बियो बुंबाय आंखौ मासे सैमा सानबाय नामा नोंलाय एसेबां उन्दै गथ' दावहा नांनो फैदों आखायाव लावथि लानानै माबोरै जाथावगौ बियो बेनि उनाव बुंबाय फै नों जुदि फैदोंब्ला नोंखौ दिनै गोदानानै बै दाउफोरनो आङो नोंनि बेदरखौ जाहोगोन नोंखौ गोदानानै थुख्रा थुख्रि खालामनानै नोंनि बेदरखौ बै जुनारफोरनो आङो जाहोगोन डेभिडआ मा बुंखो डेभिडआ बुंबाय नोङो आंनि जेंना रोंनांनो थुंग्रि जं आरो दाहाल लानानै फैदों आन्थाय नों जायजों हाजिर दावदों बे इज्राइल रोंनांग्राफोरनि इसोर
आरो बिरगोनफोरनि फोरबोनि नाम लानानै नोंनि जेंना रोंनांनो फैबाय। दिनैनो फोरबोआ नोंखौ आंनि आखायाव खोख्लैगोन। आङो नोंखौ फेजेननानै नोंनि खर'खौ दानस'गोन आरो फिलिस्टियारिफोरनि रोंनांग्राफोरनि सह'खौ दाउसेनफोर आरो जुनारफोरनो जाहोगोन। आरो बेखौ नुनानै इजराइलफ्रा इसोर दं होननानै गासै हादरनि मानसिफ्रा मिथिनो मोनगोन। फोरबोनो लागै गावनि रायतफोरखौ रैखा खालामनो थुंग्रि आरो जंफोर नाङा होननानै बियावनि गासै मानसिफ्रा नुनो मोनगोन। डेभिडआ मा बुंखो? नोङो थुंग्रि लानानै फैदों, नोङो जं लानानै फैदों, नोङो दाहाल लानानै फैदों, बेफोरनि सायाव भरसा खालामनानै फैदों। नाथाय आं जायनियाव भरसा खालामदों बियो थुंग्रि नङा, बियो दाहाल नङा, बियो जाबाय इसोर। बे इसोरनि मुं लानानै आं नोंजों दिनै दावहा नांनो फैदों आरो आंहा कनफिडेन्स दङ। बिनि मुङाव फैनायखाय आङो गुबुन रावनिबो सायाव सोनारनानै फैयैखाय, बिनि सायाव फोथायनाय आरो सोनारनायखौ लाखिनानै फैनायखाय आंहा कनफिडेन्स दङ। आं दिनै नोंखौ फेजेनगोन, नोंनि खर'खौ दानस'गोन। फैनायनि सिगां डेभिडआ मा खालामनायमोन? दैखौ बारनायनि सिगां दैयाव मा खालामनाय बियो? अन्थाइ खनदोंमोन नङा आरो? खैथामोन अन्थाइया? बेसेबां अन्थाइ? 5 अन्थाइ बियो खनदोंमोन। दानियाब्ला बेबायदि बुंनानै डेभिडआ मा खालामखो? जलंगानिफ्राय अन्थाइ थाइसेखौ बख'नानै फिनजुरियाव बहायनानै फिदिंनानै बियो खुबैबाय। आरो जों मिथिगौ मा जाखो। दे सल'खौ बेयाव ओरै दोनथ'नानै एसे ओरैहाय लाङो आरो। अन्थाइ थाइसेखौ बख'बाय, खुबैबाय, गलायारा ओरै जाना होबाय आरो नाङाखिसै। मा जागौमोन? मा जानो? बहा मा जानो? अन्थाइ खैथा थाबावगोन? थाइसेल'सो खुबैदों, खैथा थाबावगोन? 5 थाबावगोन। थाइसेखौ बख'बावबाय, एखेबारे फिदिंबाय, खुबैबाय आरो बिथिं ओरै जाना होलायबायलाय गलायारा। नांबावाखिसै। अब्लाबोथ' सिन्था खालामनो गोनां गैया। खैथा अन्थाइ थाबावगोन? 3 थाबावगोन। दा सोंबा बिसोर खुबैजाबाय थागोन ना बियो? जाम्बा बायदि खुबैजाबाय थागोन? फार्स्ट अन्थाइया मिस जानायब्लानो डेभिडआ जानो हागौ जे आखायाव बियो जं लादों, बे जंजों खुबैनानै बिखायाव हाबहोनानै लांगाब बियो सिरिगौमोन बे डेभिडआ। फार्स्ट अन्थाइया मिस जानायब्लानो। आं मा बुंनो नागिरदों? इसोरजों लोगोसे आवगायोब्ला फार्स्ट एटेम्पआनो साक्सेस जायो, मिस जाया। इसोरखौ लोगोआव लानानै आवगायोब्ला, इसोरनि मुंखौ लानानै आवगायोब्ला फार्स्ट एटेम्पआनो, सेथि नाजानायानो मा जाया? मिस जाया। जोंहालाय माबोरैथो इसेबां मिस जादों? बेखौ खालामनो नागिरदों, जायाखै। बैखौ खालामनो नागिरदों, जायाखै। टटेलि फेलियर। How is that happening then? जोंनि बोलो दं नाजानायखाय, इसोरखौ जायगा होनानै, इसोरजों लोगोसे, इसोरनि मुंखौ लोगोसे लानानै जोङो आवगायोखाय। डेभिडआ बुंदोंमोन, आं बेफोरनि सायाव भरसा खालामनानै फैयाखै। आं बे इसोरनि सायाव जायहा देरहानायखौ होनो हायो, जायहा देरहानायखौ होनो हायो, बे इसोरनि मुं लानानैसो आं आवगायदों। आंहा गिनांगौ गैया, आंहा सिन्ता खालामनांगौ गैया। नोंनि बे दावहाथिलि बायदि नाजाथाबनाय बे बुहुमाव गावगायनि बोलोजों हागोन सानदों ने? इसोरखौ नागारनानै हागोन सानदों ने फंबाय? बिनानाव, हागोन सानदों इसोरखौ नागारनानै? डेनियेलनि बाथ्रा जों मिथिगौ। बिथाङा न'खरनिफ्राय बेसेबांबा गोजानाव खानानै लांजादोंमोनब्लाबो बिथाङा बै जायगायाव इसोरखौ बावाखैमोन। बिथाङा मा खालामोमोन मिथिगौ? सानसेयाव खनथाम आरज खालामोमोन होननानै बुंदों। बिनि आरज खालामनायखौ बन्द खालामनो नागिरनाय डेनियेलखौ बुंनाय, नों जुदि गाबोननिफ्राय आरज खालामबावनाय नुयोब्ला नोंखौ सिंहनो गोथाङै जाहोगोन। बन्द खालामबाय ने डेनियेला? नागारबाय ने आरज खालामनायनि हुदाखौ? इसोरजों थानाय सोमोन्दोखौ सिफायबाय ने? सिफायाखै।
रिजाल्ट हिसाबै जों मोनथिगौ डेनियेलनि जि रिजाल्ट सानफ्रोमबो इसोरजों लोगोसे बियो गावनि जि स्टाडि खालामनाय 3 yearsनि कोर्स बिसोरनो नबुकदनेस्वरा होदोंमोन 3 yearsनि कोर्स आरो बे नेशनेल लेभेलनि मोनसे देरसिन एग्जाम राजाया गावनो लागौमोन जोंनो बाइबेला बुंदों रिजाल्ट हिसाबै मा जाखोनो एग्जामनि दिनाव जों दानियेलनि 1 बालाबाव जेब्ला जों फरायो 19 सिरिनिफ्राय आं फरायनो दानियेलनि एग्जाम जानाय 3 years कोर्स होबाय बिसोरनो आरो बे कोर्सनि उनाव दानियेलखौ एग्जाम लादों एग्जामनि रिजाल्टआ माबायदि खोनासं थिक समाव बे जाबाय राजाया जि समाव बिसोरखौ लाबोनो थिनदोंमोन बे समाव खासिफोरनि गाहाया बिसोरखौ नबुकदनेस्वर राजानि सिगाङाव लाबोदों आरो राजाया बिसोरजों खोथा बाथ्रा रायज्लायनायाव दानियेल हानानिया मिशाएल आरो आजारियाजों समान रावखौबो गोरों मोनाखिसै बेनिखायनो बिसोरो बे समनिफ्रायनो राजानि मावग्राफोर जाबाय गियानि आरो गासै गोब्राब बिषयाव राजाया जेखौनो बिसोरनियाव सोंदों बेफोर गासै बिषयफोराव राजाया गावनि रायजोआव गुबुन शास्त्र गोरों आरो गोनोखोफोरनिख्रुइ बिसोरखौ 10 गुन जुना गोरोंसिन मोनबाय रिजाल्टआ मा गुबुन लकेल गथ'फोर दङमोन बेयाव बे लकेल गथ'फोरनिख्रुइबो लकेल स्टुडेन्टफोरनिख्रुइबो मा जाखो बिसोरनि रिजाल्टआ 10 times better जाबाय होननानै बुंदों 10 गुन मोजांसिन बिसोरनि रिजाल्टआ मानि थाखाय बै जायगायाव थांनानै जानो लोंनो होदों जानानै लोंनानै इसोरखौ बावगारनायमोनब्ला बे रिजाल्टआ जागौमोन ने बै जायगायाव थांनानै जोंथ' गुबुन जायगायाव फैबाय सोर जोंनि बिमाया मोनथिगोन सोर जोंनि बिफाया मोनथिगोन बे संसाराव जों माबोरै सोलिहायदों इसोरखौ बावगारनायमोनब्ला बे रिजाल्टआ जानाय नङामोन न'निफ्राय गोजानाव थांबाय थिग दङ गामिनिफ्राय गोजानाव थांबाय थिग दङ गुबुन मोनसे इसोरखौ फोथायि मानसिफोरनि जि एनभायरनमेन्ट बेयाव थांनानै थाहैनांबाय थिग दङ नाथाय बे सेंग्राफोरा इसोरखौ बावगाराखिसै खनथाम सानसेयाव आरज खालामोमोन रिजाल्टखौ नायदो 10 times better than other ख्रिस्टियानफोरनि रिजाल्टआ माबायदि बर' ख्रिस्टियानफोरनि रिजाल्टआ माबायदि Are we better जोंनि रिजाल्टफ्रा गुबुननिख्रुइ मोजांसिन ने जोङो गुबुन फिल्डआव साबसिन ने माथो दानियेल मोननि रिजाल्टआ गुबुन लकेल गथ'फोरनिख्रुइबो 10 times better मोनो मानो इसोरखौ जायगा होनानै आवगायनाय सेंग्राफोरमोन बिसोरो इसोरखौ बेराफारसेथिं दोनथ'नानै बावगारनानै गावनि गोसो बायदि सोलिनानै फरायनाय नाजानाय सेंग्राफोर नङामोन बिसोरो जायनि थाखाय बेबायदि मोनसे गुन मान बिसोरो मोनदों बुंदों नोङो फोरबोखौ मान होयोब्ला बे फोरबोआ नोंखौ मान होगोन जायगा दं ने नोंथांनि जिबनाव बे इसोरा दासिमबो जों दानियेल मोन बायदि आरज खालामग्रा ख्रिस्टियान सेंग्राफोर बावने दोनै जोङो डेभिड बायदि इसोरखौ सिगाङाव दोननानै आं हागोन बिनि बोलोजोंनो आं देरहागोन होननानै आवगायनाय जों ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोरनि सोरहा बुंदों जेब्ला आंखौ सिगां खालामगोन इसोर सिगां खालामगोन आं नोंनि थाखाय सिन्था खालामगोन बेफोर गासैखौबो नोंनो होदेरगोन इसोरा प्रमिस खालामदों नाथाय जाय सेंग्राया जाय सिख्लाया जाय बेक्तिया जिबनाव इसोरखौ सिगां खालामनानै आवगायदों बिसोरनोसो बे प्रमिसखौ होदों बावगारबायमोन नामा इसोरखौ जायगा गैलामोन नामा इसोरा नोंनि जिबनाव बे हराव जोङो थिग खालामफिननो आं बुङाखै जिसुजों थायोब्ला समायसा जानाय नङा बे आंनि मेसेज नङा आं प्रस्पेरिटी गस्पेल फोरोङाखै
जिसुजों थायोब्ला जेब्लायबो मोजां जागोन गोबां धोन सम्पति मोनगोन बेमार आजार जानाय नङा आं बुङाखै बे इसोरनि बाथ्रा नङा नाथाय जिसुआ जेखौ बुंदों आं बे बाथ्राखौ बुंदों आंखौ नागारनानै मुङा मोनसेबो मावनो हाया आं लोगोआव थायोब्ला गोबां फिथाइ थायगोन जाय इसोरा डेभिडखौ दायुदखौ गलायात बायदिखौ फेजेननो सहाय खालामनायमोन बे इसोरा नोंथाङा माजों जुजिगासिनो दङ केरियारनि बाथ्रा जुजिगासिनो दङ नोंखौ हेफाजाब खालामनो हागोन नोंथाङा दिनै माजों मोगा मोगि जानानै जेननांगौ जादों बेखौ फेजेननो बे इसोरा नोंथांनो बोलो होनो हागोन जाय इसोरा दानियेलमोनखौ गुबुन हादराव लांनानैबो बयनिख्रुइबो स्मार्टसिन खालामनो हानायमोन नोंखौबो खालामनो हागोन आं बेखौसो बुंदों जिसुखौ नाजावब्ला समयसा गैयि जिबन फैयो बे नंखाय बेफोरखौ दा खोनासं फैयो समयसा आंहाबो फैयो समयसा थायो नाथाय बे थायोब्ला जों बोलो मोनो आं बेखौसो बुंदों जुजिनो गोनां थायो नाथाय बे थायोब्ला जों जुजिनो हायो बेखौसो बुंदों सेंग्रा सिख्लाफोर बिमा बिफाफोर बे समाव थाथ'नानै मोनसे बाथ्रा बुङो नायसाय दानियेला न'निफ्राय एसेबां गोजानाव थांबाय अब्लाबो बारा नङामोन बे समावहाय बिनि बैसोआ 16-17 सोनि बयसनि 16-17 बोसोरसो बयसनि सेंग्रा देरफुनायमोन नाथाय बैबायदि लेथ्रा संसाराव गोग्गो जिउ खुंहैनो रोंदोंमोन दानियेला आरो बेयाव बिमा बिफानि अबदान दङ बिहोमा दङ बेयावहाय जेब्ला दानियेला गावसोरजों लोगोसे दङमोन इसोरनि बाथ्राफोरनो बावगाराखैमोन बिसोर दिनै बिनिखाय न'निफ्राय गोजानाव थांबायब्लाबो बिमा बिफाखौ नागारनानै थांनांगौ जाबायब्लाबो बै बिमा बिफाया इसोरनि बाथ्रा फोरोंनाया दिनै बे सेंग्रा मानसिनियाव गोसोआव थानायलाय बिथाङा बै लेथ्रा संसाराव थांनानै थाहैनो रोंदों बिमा बिफाफोर मिन्थिगौ ने नोंथांनि गथ'आ नोंजों थाबाय थाबा लाइफ जाया गावनि केरियार बानायनो थाखाय मोनसे प्रफेसन लानानै लानो थाखाय बानायना लानो थाखाय न' गारनानै थांनांगौ जागोन नोंथांजों थाबाय थायोब्ला बिथाङा लाइफ जाया मा दङ जोंनि सोरगिदिंलाय प्रफेसनेल कर्सफोर खालामनो हानाय मा जोंहा अनुष्ठानफोर दङ गैया बेनिखायनो थांनांगौ जागोन जोंखौ गारनानै थांनांगौ जागोन गामि नागारनानै थांनांगौ जागोन नाथाय नोंथाङा गिनाय मोनगोन बेबा माबायदि सोलिहैदों बेबा इसिबां गोजानाव थांनानै माबोरै सोलिहैदों मा मावहैदों मा खामखोमाहैदों गिनाय फैगोन दानियेलनि बिमा बिफाया बैबायदि लेथ्रा संसाराव थांनानै थाहैनो प्रिपेयार खालामदोंमोन बे सेंग्राखौ नों खालामदों ने गाबोन नोंनिफ्राय बाहेरायाव थांनानै फरायहैनो गोनां जायोब्ला नोंनिफ्राय गोजानाव थांनानै फरायहैनो गोनां जायोब्ला ख्रिस्टियान जिउ खुंहैनो रोंगोन ने बे सेंग्राफोरा इसोरखौ सिगां खालामनानै जिउ खुंहैनो रोंगोन ना टटेलि इसोरखौ बावगारनानै बिथांमोना बैबायदि सिटिफोराव बैबायदि नोगोरफोराव बिथांमोना सोखो मोखो बे संसाराव आन्दायहैगोन बिनि गोरोन्थिया मा जागोन गोबां समाव बिमा बिफाफोरा जेब्ला आंजों रायज्लायो बुङो आमुगाव थांनो बुंनायमोन हराखिसै माबा मोनसे खालामनो थांनाया माबा मोनसे जाना फैगोन बियो गिनाय कारन नों प्रिपेयार खालामाखै इसोरनि बाथ्राजों फेदेराखै ख्रिस्टियान आखल आखु फोरोंनानै नोङो फेदेराखै आन्दायहैखागोन नों प्रिपेयार खालामाखै बै लेथ्रा संसाराव नोंनि बे सेंग्रा फिसाज्लाया ओंखारलाङोब्ला माबोरै थांना थाहैनांगौ नोङो सानफ्रोमबो इसोरनि बाथ्राजों नोङो फेदेराखै इजराइल बिमा बिफाफोरनो इसोरनि हुकुमा माबा मोनथिगौ जानायाव थानायाव उन्दुनायाव जिरायनायाव बेरायनायाव आंनि बे हुकुमफोरखौ फोरों आरो दानियेलनि बिमा बिफाया बावगाराखैमोन जानायाव थानायाव उन्दुनायाव बेरायनायाव बे बाथ्राफोरखौ फोरों दानियेलनि बिमा बिफाया बावगाराखैमोन बेनिखायनो दानियेला सेंग्रा बैसोआव गुबुन बेबायदि प्राय 1200 किल'मिटार गोजानाव थांनानै थाहैनो गोनां जाबायब्लाबो बै ख्रिस्टियान आखल आखु
बै बाइबेलनि बायदि गनायजाथाव आखल आखुखौ बियो बावगाराखिसै जानाङिखौ आं जाया होननानै बुंनो रोंबाय लोंनाङिखौ आं लोङा होननानै बुंनो रोंबाय आरो बैबायदि गोजान संसाराव थानानैबो इसोरजों सोमोन्दो लाखिनायखौ बियो बन्द खालामाखिसै जोंहा मानो बुंहरनांगौ जायो न'आव थानाय समावथ' फोरोंखायाखिसै बाइबेल फरायनो फोरोङाखिसै आरज खालामनो फोरोङाखिसै दा अभारटनसो बुंहरो फिसाजोखौ हायद्राबादाव नार्स फरायनो थांदोंनो बेवहाय फिसाजोखौ बुंहरो एसे बोरैबा खोन्थाहरब्ला हराव माबा नारथे नुथे जासिनाया होननानै बुङोब्ला ओइ बाइबेलखौ खाथियाव लाना उन्दु बाइबेलखौ खाथियाव लाना उन्दुनानै दा बुङो बाइबेलावलाय मा मेजिक दङ बेखौ खाथियाव लानानै उन्दुयोब्ला नारथे नुथेया गायो होननानै बहा लिरनाय दङ बिब्दिबो खामानि होयो बियो बेथ' साधारन बिजाब बहिसो जे बेहा बेबायदि पावार दङनो आंथ' बेहा बेबायदि पावार दङ होननानै मिथिया खिन्थु बेयाव थानाय इसोरनि जि बाथ्रा बेहासो पावार दङ गामियाव लोगो थैब्ला उन्दुनो गिनाया गान्दु सिङाव बाइबेल बिब्दिबो हाबा होयो एसे गाज्रि सिमां नुब्ला खाथियाव बाइबेल लानानै उन्दुनाया बिब्दिबो खामानि फैयो आंथ' फोथाया बिदि जे खामानि फैयो बियो आं बेखौसो फोथायो इसोरनि बाथ्राया पावारफुल बेयाव इसोरनि बाथ्रा दङ बेखौ फरायनायनि गेजेरजों जोङो बोलो मोनो खारन इसोरनि बाथ्राया पावारफुल वाह मा बोलो दं मिथिगौ इसोरनि बाथ्राया आसरित दाउ जा होनबा दाउ जायो ना जा होनबा ना जायो मा पावार दं इसोरनि बाथ्राया मा बोलोब्रा आंजोंबो जानायमोनब्ला आं मा बुंगौमोनथाय केटिएम जा ना बुंगौमोन आरो मा बुंगौमोनबा जोंनि सेंग्राफोराब्ला बुलेट जा जोंनियाव बोलो गैया जाया जोंजों खिन्थु बिदि बाथ्राया ओरैबायदि स्रां जा नामानो स्रां जायो बिफां लाइफां जा नामानो बिफां लाइफां जायो बे पावारा बहा दङ इसोरनि बाथ्रायावसो दा बुंहरो बुंनाया बै हायद्राबादाव फरायनो थांनायखौ बाइबेलखौ खाथियाव लानानै उन्दु ओइ प्रार्थना खालाम नामा प्रार्थना खालाम दा बुङो हुदायानो गैयाब्ला आं मा खालामनो नागिरदों दिनैलायसो जागोन बियो बे सिख्लाया न'आव थानाय समाव सानसेबा आर'जखौनो खालामफेराखै आं न'आव थानाय समाव बाइबेल फरायफेराखै आं दायोलाय मानो बे गोजान जायगायाव फैनानै आं बाइबेल फरायनांगौ जि समाव प्रेक्टिकेलि इसोरनि बाथ्राखौ एप्लाइ खालामनायनि सम फैबाय बेयावसो सोलोंनो बुंहरदों ओंखाय बिमा बिफाफोर जोंजों लाखिबायबो थानो हाखाया जोंजों दोनबायबो थानो हाखाया बेनिखायनो जों प्रिपेयार खालामनांगोन बिथांमोनखौ बिथांमोना जे जि जायगायाव थाङा मानो बै जायगायाव इसोरखौ सिगां खालामनानै थांनानै थाहैनो रोङो जोंजों थानाय समाव खोब बारा गोबाव मोनोब्ला जोङो 18 बोसोरसिम मोनगोन 16 बोसोरसिम मोनगोन आरो बेसेबांखिनि बयसावनो जोङो जोंनि बे फिसाफोरखौ मा खालामनांगोन जेखि जाया जायगायाव थाया मानो इसोरनि बाथ्रा बायदि थांना थाहैनो जोङो थामथिम खालामनांगोन बेनिखायनो रेस्टलेस फोरोंनो होदोंमोन जानायाव थानायाव उन्दुनायाव बेरायनायाव जिरायनायाव रेस्टलेस जिरायालासिनो थाद'आलासिनो इसोरनि बाथ्राखौ खारन गाबोन बिसोर जोंनिफ्राय गोजानाव थांनानै गुबुन संसाराव थांनानै थाहैनांगोन जोंनिफ्राय गोजानाव थांनानै गुबुन लोगोफोरजों बिथांमोना थांनानै थाहैनांगोन बै समाव जे बिथांमोना इसोरखौ सिगां खालामनानै थांनानै थाहैनो रोङो नों प्रिपेयार खालामनांगोन नोंनो बिबानखौ होदों बिमा नोंनो बिबानखौ होदों बिफा बेनिखायनो जों इसोरनि बाथ्रा जोंनि फिसाफोरजों जोङो रायज्लायनो लाजिनो नाङा गोबां ख्रिस्टियान न'खरफ्राव इसोरनि बाथ्रा रायज्लायनाय जाया गोबां गामियाव जानाय लेथ्रा घटनाफोरखौ रायज्लायो न'खराव
खिन्थु इसोरनि बाथ्रा रायज्लायनायनि सम फैयोब्ला बिफाया लाजियो, बिमाया लाजियो। खिन्थु गुबुन लेथ्रा माबा मोनसे घटना जादों गामियाव सोरबा सिख्लानि बेखौबा लोगोसे जिरायनानै रायज्लायनो हायो। सोरबा सेंग्रानि न'खराव रायज्लायथावै घटना जादों बेखौबा लोगोसे आरो जिरायनानै रायज्लायनो हायो। नाथाय इसोरनि बाथ्रा जेब्ला रायज्लायनायनि, इसोरनि बाथ्रा जेब्ला बुंनायनि सम फैयो, जोंहा गोबां ख्रिस्टियान बिमा बिफाफोरा जों हाया। बिदिनो फिथाइ दिनै जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि आखल आखुआ जों फोरोङाखै बिथांमोनखौ बे लेथ्रा संसाराव, गाज्रिजों बुंफबनाय बे संसाराव माबोरै थांना थानांगौ जों फोरोङाखै। मायासो बिथांमोननि आखल आखुखौ गोजों खालामगोननो? इसोरनि बाथ्राया बुंदों, इसोरनि बाथ्रा बायदि साबधान जानानै जिउ खुङोब्ला। इसोरखौ सिगां खालाम। डेभिडआ जायखौ हादरानि गिनानै उनफिनदोंमोन, हारसिंनो बे गथ'आ देरहादों। इसोरा नोंनोबो बेबायदि बोलो होनो हागोन। दानियेल 10 times better बिथाङा जादोंमोन, गुबुननिख्रुइ साबसिन जादोंमोन, मानोना बिथाङा सानफ्रोमबो इसोरनो जिबनाव जायगा होदोंमोन। जोङो जोंनि थांखिफोरखौ इसोरनाव गथायबावो ने? जोंनो बोसोन बिजाबाव बुंदों, बोसोन बिजाबनि 16 बालाबाव ओरैनानै बुंदों, बोसोन बिजाब 16 बाला 3 सिरि, नोंनि मावनो साननाय मानिनि थाखाय फोरबोनिफ्राय बोर बिदो, अब्लानो नोङो मावफुंजोबनो हागोन। मा प्रमिस नायलाय, नोङो नोंनि मावनो साननाय मानिनि थाखाय, नों मा मावनो सानदों बेनि थाखाय मा खालामनांगौनो? फोरबोनिफ्राय बोर बि, आरो फोरबोआ बोर होब्ला मा? नोङो मावफुंजोबनो हागोन। आरज खालामो स्टुडेन्टफोर, इसोर आं सासे डक्टर जानो नागिरदों, आंनि थांखिनि सायाव नों आशीर्बाद खालामोब्ला जाफुंगोन, आंनो आशीर्बाद हो। आरज खालामो जोंनि स्टुडेन्टफोरा, फोरबोआव आं सासे गेदेर IAS अफिसार जानो नागिरदों, आं मिथिगौ आंनि बोलोजों हानाय नङा, नाथाय नों जेब्ला आंजों लोगोआव थागोन, हायि जेबो गैया, आंखौ हेफाजाब खालाम। आरज खालामो, अबसे आरज खालाम, थांखि थानांगोन ना, ओमफ्राय गैयाब्लालाय मानि थाखाय आरज खालामनो? थानांगोन मोनसे थांखि नङा आरो, थांखि मोनसे नांगोन। नोंनि थांखिफोरखौ इसोरनो गथाय, बियो बोर होब्ला जाफुंजोबगोन होननानै बुंदों, मावफुंनो हागोन होननानै बुंदों। साबेसेबां स्टुडेन्टफोरा गावनि थांखिखौ लानानै सानफ्रोमबो फरायनायनि सिगां आरज खालामो? मा इसोर नांलायगौसि सासे डक्टर जानोलाय, मा इसोर नांलायगौसि सासे ACS अफिसार जानोलाय? जों बिब्दिसो सानो। बाइबेला बुंदों, नोंनि मावनो साननाय मानिखौ फोरबोनिफ्राय बोर बि, अब्ला नोङो मावफुंनो हागोन। नों जुदि माब्लाबो नोंनि थांखिखौ लानानै आरज खालामामोनब्ला, आरो नोंहा गैयामोनब्ला, आं दहाय फुंबिलि समाव बुंखादों, दा बेनिफ्राय थांनानै स्कुलाव थांनायनि सिगां बेखौ थिग खालाम, आं मानो स्कुलाव थांनो नागिरदों बेखौ थिग खालामनानै आं बुंखादोंमोन। बिमा बिफाखौबो दहाय फुंबिलि समाव आं बुंदोंमोन, बिथांमोनखौ सों मानो स्कुलाव थांनो, मोनसे कारन बिथांमोना बुंनांगोन, आरो बे कारनखौ दिहुननानै दिनैनिफ्राय बे कारनखौ लाना आरज खालाम। नोंहा जुदि सासे MBBS गेदेर डक्टर जानो नोंथाङा हास्थायदोंब्ला, बे थांखिखौ लानानै फोरबोनिफ्राय बोर बिबाय था, बोर बिबाय था, बोर बिबाय था। इसोरनि बाथ्राया प्रमिस होदों, नोङो मावफुंनो हागोन। इसोरनि बाथ्राया प्रमिस होदों। बे सभा फैबाय नोंथाङा, गोबां सम खहा खालामनानै फैबाय नोंथाङा गावगायनि थाखा फैसा खरस खालामनानै फैबाय, बिनि उनाव जुदि जेबो सोलायनाय फैयाब्ला नोंथांनि जिबनाव बेयो जास्ट वेस्ट। ओरैनो लोगोफोरजों एन्जय खालामनो फैबाय नोंथाङा, खिन्थु जि फोरोंबाय बेखौ मोनसेबो लाहैयाब्ला, जि फोरोंबाय बेफोरो जिबनाव बाहायनानै सोलायनाय लाबोआब्ला, जास्ट मोनसे ओरैनो कनफारेन्स जाबाय, थांलायबाय बियो, जोबलायबाय बियो। नाथाय बे फोरोंनायफ्रा जेब्ला नोंनि जिबनाव फिथाइ थायगोन, बे कनफारेन्सआ नोंनि थाखाय मिनिंफुल जागोन। नों बुंगोन, बै बोसोरनि बै कनफारेन्सआव थांनानै बेबायदि इसोरनि बाथ्रानि गेजेरजों जेब्ला आं गावगायखौ सोलायनो नाजाबाय, बै खालिनि डिसिसना राइट डिसिसनमोन, बेनो आंनि गुदै जिबनाव सोलायनायखौ लाबोदोंमोन। टेस्टिमनि मोनसे हाइकल नोंथाङा होनो हागोन। थि खालाम, सानफ्रोमबो आरज खालाम। जाखौबो मारा बुंदों, सोरहाबा गियाना थोयि जादोंब्ला बियो इसोरनियाव बिथों,
बियो आथिया लाबानो होयो बियो मोखां नायालासिनो होयो होनना बुङो थारमाने सोर गोनांनि फिसा सोर गैयिनि फिसा सोर गोरोंनि फिसा सोर जाम्बानि फिसा मोखां नायालासिनो जायानो बिनाव गियान बियो बेनो गियान होयो बिजाब बेखेवनायनि सिगां आरज खालामनाय प्रभु आं आंनि जे लेसन्सफोर फरायनो थाखाय आं थामथिम जादों आंनो गियान हो बुजिनो हानाय गियान गोसोआव लाखिनो हानाय बोलो आंनो हो ख्रिस्टियान स्टुडेन्टफ्रा आरज खालामोना आरज खालामनायनि अनगायै जानो हागौ सोरबा गावगायनि बयफ्रेन्डनोसो मेसेज हरदां आं स्टाडि खालामनोसै सोरबा गावगायनि गार्लफ्रेन्डनोसो आं स्टाडि खालामनोसै बिनिख्रुइ साबसिना मा जागोन इसोर आंनो गियान नांगोन नों गियान होनो हाग्रा इसोर सल'मनखौ नों एसेबां गियानि खालामदोंमोन बुहुमाव बेनो गियानिसिन आंनोबो नों होनो हागोन आंनि गियान हो सानफ्रोमबो बिब्दि आरज खालामनानै नोंथाङा नोंथांनि स्टुडेन्ट लाइफखौ इसोरखौ प्रथम खालामनानै आवगायोब्ला आयौ नोंसोरो मा मा जानो हागोन नोंसोरो मा मा जानो हागोन गथाय इसोरा बोर होयोब्ला मावफुंजोबनो हागोन होननानैसो बुंदोंना इसोरनि बाथ्राया इसोर सिगां इसोर प्रथम God first आरज खालामनो बयबो खरंलायदों जों गोबां बाथ्राफोर सावरायबाय नोंथाङा बेफोरनिफ्राय माबा मोनसेखौ जिउआव नांगौ बायदि मोनदोंब्ला बबेबा मोनसे आयदायाव नोंथाङा गावखौ थिक खालामनो नांगौ बायदि मोनदांबायब्ला बे समा नोंथांनि थाखाय गोनां मोनसे सम इसोरनो खोन्था नों बबे आयदायाव गावखौ थिक खालामनांगौ दङ आरो नों थिक खालामनो थाखाय इदानथ' लाबायब्ला इसोरनि बोर आरो हेफाजाब बि आं रावखौबो गसंहोनो हास्थायाखै आंनि इम्पर्टेन्ट नङा अबसे नाथाय नोंथां आरो इसोरनि गेजेराव जानो गोनां बे खामानि बे मोनाबिलि समाव नोंथाङा दिनैनिफ्राय इसोरखौ प्रथम जायगा होनानै डेभिडमोन बायदि दानियेलमोन बायदि आवगायगोन होननानै सानदोंब्ला इसोरखौ बुं इसोर आंनि सेंग्रा समाव आं जे नोंखौ बावगारा नाथाय जेब्लायबो आं नोंजों खाथि सोमोन्दो लाखिनानै नोंजों नांथाबनानै थांना थानो आंनो बोलो हो आं मिन्थिगौ नों आंजों जेब्ला लोगोसे थागोन आं देरहागोन दासिमाव आं गोबां जेनबाय नाथाय दा खोनादों आं नोंनि बाथ्रानिफ्राय जेब्ला नों लोगोआव थायो इम्पसिबोलाबो पसिबोल जायो जेब्ला नों लोगोआव थायो 10 times better जायो आंनो नोंखौ नांगौ आं नोंजों थागोन नों थिक खालाम इसोरखौ बुं इसोरा बेखौनो खोनासंगोन अनसुला बोलोग्रा आफा इसोर नोंखौ जों धन्यबाद होयो जि समाव नों जोंनि जिबनाव प्रथम जायगा लानानै थानो हास्थायो गोबां समाव नोङो जोंनि लास्ट जोबनायाव जायगा मोनाहां जोंनि जिबनाव जायनि थाखाय आफा जों गोबां समाव निराशा जायो जेननांगौ जायो आन्दायनांगौ जायो प्रभु नोंनि बाथ्रानि थाखाय नोंखौ हामबाय होनदों नों बुंदों आं नोंनि थाखाय सिन्था खालामगोन नाथाय नों आंखौ सिगां खालाम इसोरनि रायजो आरो धोरोमियाखौ नागिरग्रो प्रथम आं नोंनि नांगौफोरखौ जगायगोन नोंनि थाखाय आं मावगोन नोंनि थाखाय आं खालामगोन प्रभु जों जे नोंखौ प्रथम जायगा होनो हायो जों स्टुडेन्ट हिसाबै जेराव थाया मानो न'आव न'निफ्राय बाहेराव न'निफ्राय गोजानाव बिमा बिफानिफ्राय गोजानाव जेरावखि थाया मानो जायजोंखि थाया मानो जेब्लायबो जोङो प्रथम नोंखौ जायगा होनांगौ जेरावखि थाया मानो नोंखौ मिथिनाय सासे नोंखौ फोथायग्रा सासे सेंग्रा बायदि सिख्ला बायदि जों जे थांना थानो हायो फार्स्ट जायगा नोंनो होनानै जोंनि थांखि साननायफोरखौ नोंनो गथायनानै नोंनि बोरजों आवगायनानै जों देरहासारनो हायो बेबायदि नों आशीर्बाद खालाम बे कनफारेन्सनि समाव जे बाथ्राफोरखौ बुंबाय प्रभु बे गासै बाथ्राफोरा जोंनि जिबनाव जे फिथाइ थायो नोंनिफ्राय आशीर्बाद नागिरनानै जिसुनि मुङाव आरज बिबाय आमेन
हामबायसै गोजोन हर